Này लोगोफोर जा मोजां मोजां बेग सफैदों बेग कालेक्सन नै बावबो सेन दं ओरैबो लाजाबाय आरो ओरैबो लाजाबाय बे मोनसे नै बरियाखा बेथ' नै लानानैबो बेरायनो आंबो न'आव सफैबाय मैया मोनायाव नैबे मोनसे बरियाखा नै बेबो मोनसे आं बांसिन ब्लेक लाबोदों आरोना नै ओमफ्राय नैबेयो खेवनानै बेखौ खेवनानैहाय सिङाव सोजाबाय आरोना मोजांथार बेबो मोनसे आंनि मबाइलाबो जोंहानो कानेक्ट बेहाबो बेग फिसा दंदेरो नै फोलाव जायो आं फोलावाखैसो ओरै फोलावनानै लाजायो ओमफ्राय नैबेबो मोनसे सोर सोरनो नांगौ आं स्क्रिनाव नाम्बार होनोसै अर्डार होदो नङाबा स्टराव फैनानैबो लांफैनो हागोन डन बस्क' स्कुलनि अपोजिटआवनो क'क्राझारावहाय आरो अनलाइन अर्डारबो जागोन स' सोर सोर मा माखौ फसायदों खिथा हरबानो जाबाय कमेन्टआवहाय ओमफ्राय नाम्बार होखानायबो जागोन बेयाव वाट्सएपआवबो रायज्लायहरनो हागोन टाटा बाय बाय